नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोगों दसेम समसारी और आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आङो नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि समायना जायगा देखायगोन जाय जायगाखौ माने सम नुनो थाङा आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो नोंथांमोना आंखौ ओरैबायदि भिडिअ लाबोजानो लुबैदों आङो लाबथ'वा आङो स्रि थाथ'नि नाथाय 7 तारिखनि उनाव आङो ओरैबायदि गिदिर भिडिअ लाबोगोन गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ 7 तारिखआ थांग्रोथो नोंथांमोनाबो नेनानै थाथ' आंनि गासैबो लोगो नोंथांमोन आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आङो जानला मोनला बाथ्राखौ बुङा नोंथांमोना मिथिखागौ आं जा बुङो माने सैथोखौ बुङो आरो आं सैथोजों गिया आरो आं सैथोजों नांगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा आंनि भिडिअखौ नेनानै थाबाय था अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द।